Good evening to everyone. Welcome to back my Raju Donsi YouTube channel. Hello लोगोफोर माबोरै दङ गासिबो मोजाङैनो दं आंबो बर्तमान मोजाङैनो दङ आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे ब्लग लाना फैलायबाय आं दायो दंफैयो नै जियादल जोंहा दैमायाव बेखौ मा दैमा होनोथाय बे जाहैबाय नै जियादल दैमानि दालां बियो खबलिया दालां ना मा होनोथाय खबलिया दालाङाव आं माने जोंहा ओजों गुफुरनिफ्राय आलासि फैदों आरो बिसोरखौ माने आङो दायो स्टेशनाव लांनो फैबाय माने टाइमाबो जाथ'वाखै नालाय ओंखायनो आं एसे एडभान्सआव फैदोंमोन बेखौनो एसे नोंथांमोननो एसे खोन्थालांसै आङो नैबेनो जाबाय जोंना माने जियादल दैमा होनना बुंनाय बेखौनो एसे खोन्थालांसै आङो एकदमबारे नै गारिफोर थांलाय फैलाय जागासिनो नैबेनो बे जाबाय जियादल दैमा आरो ओरैजाय नै दैमाया खिन्थु दैज्लाङावबो ओरैबायदि गिदिर जायोलै बे दैमाया दासो माने अखाबो गैया नालाय इसिबां बिदि जाथ'वाखै माने आलासिफ्रा फैगासिनोसो मोनफैथ'वाखै माने बिसोरो मोनफैगोन दायो माने सारिता साराय सारितानि गेजेराव मोनफैगोन आरो लोगोलाय लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादोलाय दिनै आलासिफोरखौबो गोबावथार जाबायमोन आंबो लोगो मोनैया जोंना माने आनैमोन फैदों सानैया जाहैबाय दिखियाजुलिनि ओमफ्राय सासेया जाहैबाय गफुरनि बिराद गोबाव जाबायमोन माबायदि जाखोथाय सेहेराखौबो मिथिला दा आङो सिनायगोन ना सिनाया बेखौथ' मिथिला आङो थेवबाबो आं लांफैदों आरो फन नाम्बार दंखायो नालाय फनजों कानेक्ट खालामनानै थौदो बिदिबा लोगोसे माबायदि जायो माबायदि लोगो मोनो थौदो दायो आं स्टेसनाव थांगासिनो लोगो हमहैग्रोनोसै फैयै आङो दायो बरदल'नि स्टेसन मोनफैबाय बेखौबो खोन्थानोसै आङो रावबो गैथ'वा माथो टाइमबो बारा जाथ'वाखै नालाय ओंखायनो मानसिफ्रा खम दासो सोरबा फैहांदों आं एसे खोन्थानोसै नै बरदल'नि स्टेसन बेनो जाबाय बरदल'नि स्टेसना आङो ओमफ्राय दायो गारिखौ दोनबाय आं गारिखौ ओमफ्राय बर्थमानसिमहालागै थमथमाबो मोनफैथ'वाखै बेसेबां गोबाव नेनांगौ बेखौथ' मिथिला थेवबाबो एसे नेबावखानांसिगोन बावनोसै माथो खालामबावनो एसे एडभान्स फैबाय आङो बोथोराबो एसे गाज्रि नै माबा मोनसे ट्रेन फैबाय बे मा ट्रेनथाय बेखौथ' मिथिला गैया नामालै खालि ओरैबायदि खालि बेजों फैगोन दायो ओरैजाय सानजानिफ्राय ओरैजाय दाबो मोनफैयालै नेनोसो बालायलांबाय आङो नेगासिनो दाबो जाबायानो द्लाम गोबाव नेनाया एकदम सानाबो हाबहां जाथारबाय एसे खोन्थालायबाय मानसिफ्रा एसे जमा जांबाय एसे खोन्थानो दं मानसिफोरखौहाय नै मानसिफ्रा सानाबो सानानै हाबथारनोसै एसे मोलायले जाबाय नै साना बायदि जादोंना हाबथारसिगोन साना बारा साफा नङालै जोंनि बरदल'नि स्टेसना दानि सेंग्राफ्रा माबायदि नुदों बिदि हानायाबो डेन्जारलै नुदोंना हामारगौ बिसोर मानसिफ्रा आखु हा माबायदि सालायगोन दे नाय नै नुदोंना आस्ते কোনে কিমান পাৰে ইমানে পেছন দে আৰু চাওঁ বাপ ডেঞ্জাৰ মালে বিচৰি তুমি যোৱা ডেঞ্জাৰ माले बिसोरो ओरैबायदि गोबाव नेबाय आं नेयै एबार मोनफैबाय आरो बारा गोबाव गैला जास्ट माने बरदल'नि स्टेसन हाबसिन बायदि मोनबाय आङो एबार नुसिगोन माबायदि खोन्थानोसै बिराद गोबाव जाबायमोन आंबो दहाय खोन्थाखाबाय आं नुवाखै होननानै एबार नुसिगोन आरो माबायदि जाखोथाय मानसिफ्रा साथाम फैदों बिसोरो आङो दहाय साना तिनता बाजियावनो सफैनो आङो ओरैबायदि गोबाव जाबाय एबार खोन्थानोसै सानाबो हाबबाय गैला एसे खोन्थानोसै नै सान हाबबायानोसै आरो हमना लादो ट्रेना ओरैजाय नै सिगनेल होबाय ट्रेना मोनफैबाय एबार आंबो मानसिखौ नायनोसै आरो माबायदि मोनथाय एबारसो नुसिगोन ट्रेना मोनफैबाय दाना मानसिखौ नायनोसै आङो गोलावथार नामालै अबे जायगायाव गाखोदों मानसिफ्राबा दा नायबासो मिन्थिगोन अबाव गाखोदों एबार दाना मानसिखौ नायनोसै मानसिया सिगां ग्रोबाव मोनखादों माथो मानसिफोरखौबो मोनफैबाय ना दे ओंखारदो बेलाय इसोरनो मोनफैबाय नैनो आनैया ओमफ्राय नैबो आमाया इबो फैदो दाना थांसै मोनफैबाय दा मोनफैबाय होमबा बिराद गोबाव जाथारबाय नाब्रा थांसै फैदो दाना लोगो मोनबाय नै आं दायो
एबार न' फारसे होलांसैलाय जों थांसै होनदों माबायदि जायगाफोरा ओजों थांनाया हाखौनो नुवा ओरैबायदि हाग्रा ओरैबो दै दायो मोनफैबाय एबार थांसै आरो एसे खोन्थालांबाय थानोसैलाय न'सिम बेसे गोबाव लाबावो मा होनदों गारि मथरबो नुवा ना मा जायगा बेलाय आसुरित आयौ हाबाब माला बारग'बोनोसो सानथारदां र' आं खुलिनो माने आङो जाय मानसिफोरखौ लांफैदोंमोन ना आनैमोनखौ नैबे जाबाय आमाय ओमफ्राय बै जाबाय आनै गेदेर ओमफ्राय नैबे सासेया बोरैलै नुजालां मानसिखौनो थाखोमाबायसो नामासै ओरैजाय नैबे सासे आनै उन्दै आङो एसे गोबाव जाफैबाय नेनाया थाब फैदोंना आङो एबार दाना थांसै थांनायखौबो खोन्थालांबाय थानोसै माबायदि जायगा होनदोंमोनलाय जोंनिया दै गोजा ना दाबो दै आयौ बाहेराव थांनोबो जायगा थिग আছে जोङो दा थांनोसै दाहाय मोजां रायलायनोसै न'सिम नङा होमबा दायो जोङो नै स्टेसननिफ्राय दायो स्टार्ट खालामबाय जोङो थांनोसै ओमफ्राय एसे खोन्थालांबाय थानोसै बेखौबो एसे खोन्थालांसै बिराद गोबाव जाबायमोन नोंसोर फै हो आनैयाबो बिराद गोबाव जाबाय आमायाथ' ओमफ्राय फैखाथाराखै नुफेरखायाखै ना बिसोरो गुफुरनिफ्राय ना साला नोंसोर गुफुरावल' सोर फैखोमाबाय थायोलै मानसिफ्रा थौदोलाय बिदिबा आरोबाव आंजों थांबाय थादोलाय एसे खोन्थाबावनोसै दायो दाना जयरामफ्राव मोनफैबाय नै साहा लोंसै जोङो बाजेनाव दे आमाक साहा दिब' ओरैबायदि नै साहा बानायहोबाय जों दा साहा लोंगोरनोसै फैदो जिरायफै सिङाव साना फर्था जानोसै नाब्रा फर्था रेडि फर्था बानायदे सारिता बै दखानिया हाय गना फैबाय दायो जों फार्स्ट टाइम फर्था जाग्रोनोसै बेसेरा आनैमोना मेंबायनो नै मेंसोगारबाय ना फैफेरथाराखैमोन खोमालै बिराद गोबाव जाबायमोन ना एबारसो आमायाबोथ' ना ओमफ्राय नैबेथ' आनैयाबो बिराद गोबाव जाबायमोन माने फैया फैदों माने आयु बिराद गोबावनि उनावसो फैखाबाय लासै आंबो थाङासै माने दा थांनोबो समानो गैला आंखौसो दाय जाबाय ओमफ्राय दा मा खालामबावनांगौ जाखो नै जोङो दायो मा होनदों फैयै फैयै न' मोनफैबाय मोनाबाय आरो एकदम लामायाबो जोंना गोजान नालाय एबार एसे खोन्थानोसै आलासिफोरखौहाय मोजांनो बिराद बोसोर जाबायमोन आं नुयिया दहायनो खोन्थाखाबाय आं नोंसोरनो बिराद बोसोर जाबायमोन होननानै एबार मोजां खोन्थासै र' मानसिफोरखौहाय मोनागुलायबाय एखेबारे खोन्थानि र' नै आमायाबो माने खर' फुरजोब्बाय नाबो आमायानो ओमफ्राय ओरैजाय नै ओमफ्राय आनैया ओमफ्राय नै बेना खानाया बारा फुराखै आरो आंनाबो फुराखै ओमफ्राय नैबे जोंना नै आफानाबो दारि सारि फुरजोब्बाय बे रानिनिफ्राय दे ओमफ्राय दाना माबोरै मोनफैखो आमाया फैनानै जोंनि जायगाखौ माबायदि मोनदों माबायदि मोजांलै स्रां स्रां मोनदों ना ओरै स्रां स्रां अब्लाबो नोंसिनिखैजा एसे स्रां स्रां खोमा नङा नोंसिनिखै नैबे आनैमोननिखै एसे स्रांसिन बायदि मोनदां गासोसोनो गोथौ मोनागुलायबाय आनैमोन बैग्रि लाबोनायखौ जाग्रोसै आं गोथावना मारै गोदै नंगौना नङाथाय बैग्रिया हनै आङो फार्स्ट टाइम जाग्रोसैलै बैग्रिखौ गोदै मालै सोरनाव फाननायमोन नामा गोदैयानो गासिबो जादो दाना बैग्रिया